नि इनफरमेशन बायदिब्ला आं दाख्लैबो बुंबाय जे दा बिथांमोननि माखासे नेताफ्रा जोंजोंसो कन्टेक्ट खालामदों। आं इतिमধ্যে बुंबाय EM आरो MCLA साब्रै UPPL नि नेताफ्रा थाबैनो BPF आव जगदान जागोन। प्रेजेन्टनि UPPL सरकारा बुंबाय थादों बिथाङा BPF खौ नागारनानै UPPL दलाव हाबफैसिगोन होनना बुंदों। बिथांमोननि मोनसे पलिटिकल स्ट्रेटेजि जे BPF दोलोनि नेताफोरनि गेजेराव माबोरै कनफिउजन लाबोनो बेखौ बिथां रनजित बसुमतारिया परबत जरायाव बुंग्रोदों जे गावहालायनो परबत जरायाव दारायसिगोन आंलायनो आंनि समस्तियाव UPPL जानानै दारायगोन। बेनि उनाव जेब्ला आं काउन्टार खालामबाय जे जि UPPL दोलोआ दिनै BTC जों सृष्टि खालामनाय BTC खौ धंस खालामबाय। 40टा डिपार्टमेन्ट लाबोनायाव 16टा मेजर डिपार्टमेन्ट एडुकेशन PWD हेल्थ एग्रिकालचार इरिगेशन बायदिसिना डिपार्टमेन्टखौ हरफिनजोब्बाय। BTC आ दिनै पावार गैला खालामबाय। बे दोलोआव आं मानो थांदों जि BTC आ साख्रि होनो हायोमोन 4 ग्रेड 3 ग्रेड साख्रि होयोमोन बोसोरफ्रामबो जोङो 1000 2000 मानसिफोरनो जों साख्रि होदोंमोन। दिनै 3 बोसोर जाबाय बे UPPL गभर्नमेन्ट जानाय लोगो लोगो सासेबो जोंनि BTC नि गथ'फ्रा साख्रि मोनाखिसै। बे दोलोआव मानो थांनो जोङो BTC खौ सालायनो थाखाय 200निबो बारा रेभिनिउ कालेक्सन खालायोमोन जोङो हाथाय बाजार टेन्डार होनानै बे बिलोफोरखौ टेन्डार होनानै जोंनि एग्रिकालचारनिफ्राय जोङो टेक्स लानानै नियम मथे टेक्स लानानै फरेस्ट रेभिनिउफोरखौ गासिबो जमा खालामजोबनानै दिनै बिथांमोनहा रेभिनिउ कालेक्सन खालामनो हाला फरेस्ट रेभिनिउखौबा आसाम गभर्नमेन्टजों लांजाबाय। बे दोलोआव आं मानो थांनो जाय दोलोआ दिनै BTC खौ थेर बेथेर खालामबाय 6 शिड्युल होननाय गैला। दिनैहाय मोनसे कम्पेक्ट एरियामोन बड'लेण्ड सृष्टि खालामनो मोनसे कनसेप्टजों जोङो बाउन्डारिखौ थिक खालामना लादोंमोन। नोंथांमोना खेल दंना गैया BTC हा मोनसे कंक्रिट पलिटिकेल बाउन्डारि दंना गैया। दिनै बे 6 शिड्युलखौ दिनै मा खालामखो बिथांमोनहा फुरा माने जेबो गैयै खालामबाय माने सेटेलाइट खालामबावबाय सेटेलाइट खालामबाय माखासे गामि सोदेरनानै बे राभा हासं बायदि मिसिं काउन्सिलफोर बायदि टिवा काउन्सिलफोर बायदि खालामबाय। दिनै 6 शिड्युलनि बाहाय माबायानो गैला थामोनथायानो गैला। बे UPPL आव मानो थाङो जोङो BTC दाग्रा BTC खौ ग्रोम ग्रोम जों सालायदोंमोन। बेखायनो UPPL आ जेरैबायदि धंस खालामबाय BTC खौ जों दा BPF हिसाबै गोख्रोङै गसंफिननानै फैगौ MP इलेक्सनखौ मोननै समस्ति क'क्राझार आरो मंगलदै उदालगुरियावबो देरहानानै जोङो फैगौ BTC माबाजायाव इलेक्सनाव जेरैखि जाया जोङो सरकार दाफिनगोन। सार पाब्लिकफोरनिफ्राय मोनसे कनफिउजन लाबोबाय थादों दिनै बिथांमोना माबायदि बुंनो मोनखो नोंथांखौ थारैनो बे UPPL आव जइन जाथारसिगोन होननानै बिथांमोना जुदि नोंनिफ्राय खोथा मोनाब्ला बेबायदि बाथ्राखौ मारै बुंनो मोनखो सारा माबायदि क्लियार होनो सानो बेनि बेलायाव? आं इतिमধ্যে बुंबाय जे बियो जाहैबाय UPPL नि स्ट्रेटेजि जोंनि गेजेराव कनफिउजन लाबोनो। जोंनि इनफरमेशन बायदिब्ला आं दाख्लैबो बुंबाय जे दा बिथांमोननि माखासे नेताफ्रा जोंजोंसो कन्टेक्ट खालामदों। आं इतिमধ্যে बुंबाय EM आरो MCLA साब्रै UPPL नि नेताफ्रा थाबैनो BPF आव जगदान जागोन। इयुथ सेमिनार बेजों लोगोसे फैबाय थानाय समाव मा मेसेज खालामनो सानो? BPF आ राजनैतिक गोहोखौ बारायनो थाखाय रायजो राजाफोरनि खाथियाव थांनानै बयखौबो लोगो हमनानै रायलायनायनि बेबस्था खालामगासिनो दं आरो बे हिसाबै दिनैहाय बे उदालगुरि जिल्लानि आमबागावआव मोनसे सेमिनार खुंनाय जादों वार्कशप खुंनाय जादों जेरावहाय डिस्ट्रिक्टनि गासैबो सेंग्रा सिख्लाफोरखौ लिंहरनाय जादों आरो बेवहाय राजनितिका BTC आव मा जागासिनो दङ BPF हिसाबै जोङो बबे लामाथिं लांनो लुबैदों राजनितिखौ ओनसोलनि जौगानायखौ नायनानै मोनफ्रोमबो जाथि गस्थिनि आसा आकांक्षाखौ पुरन खालामनायनि इन्ट्रेस्टखौ लानानै आरो जायगायाव इउनिटि आरो शान्ति लाखिनायनि उद्देश्यखौ लानानै दा बेवहाय हाजार हाजार मानसिया बाहागो लाफैदों। बेखाय आंखौबो मोनसे साबजेक्ट होनानै बाथ्रा बुंनो थाखाय लेंहरनायखाय आं फैदों आरो जोबोद मोजां मोनदों। सार नोंथांनि बायदिब्ला फैगौ जिहेतु राजनितिक बर'नि बेखौ होबथानांगौआ नैबे लाइमोनफोरासो बेखौनो आं बुंदों जे लाइमोनफोर नङाब्ला युथ्स नङाब्ला खुनु समाजा जेबो रिस्क लानो हाया रिस्कि खामानि मावनो हाया। जोङो बेखौ सारा पृथिबीनि संग्राम जेराव जेराव संग्राम जादों रेभलिउसन जादों बेवहाय जों नुनो मोन्दों आरो जोंनि आसामावबो बे रेभलिउसना फैदों छात्र संगठन माने युथ्सफोरनि दारैनो बे संग्रामा फैदों।
बेनि एग्जाम्पला जोंनावनो गोथां दङ बेफोरखौ नायनानै जोङो दिनै बिटिसिनि राजनितिका मा रोखोम जानाया मोजां रायजो राजाफोरखौ गुबुन लामाथिं थांहोआबालानो मोजां लामाथिं लाबोफिननायनि दायित्वआबो बे इयुथ्सनि आखायावनो दं बेखायनो जोङो दा बिपिएफ दोलो हिसाबै इयुथ्सफोरखौ बोरैहाय ज' खालामनो हायो बेनि थाखाय जों खामानि मावदों फैगौ बिसायख'थिनि थाखाय माबायदि फैगौ बिसायख'थिनि थाखाय दा बिपिएफ हिसाबै जोङो एकदम साफाखारा जाखाबाय देरहानाया जोबोद बांसिन गुना मोजां जानानै दङ उदालगुरि मंगलदै बे समस्तियावबो बिपिएफआनो देरहागोन बेखौ बियो रोखा जाबाय क'क्राझारावबो रोखा जाबाय बेखायनो बिपिएफआ खुनु गुबुन दोलोजों माने मित्रता जोङो जानाय नङा एलायन्स जानाय नङा थारमाने एलायन्स खालामनाय नङा बिपिएफ हिसाबैनो जोङो गसंगोन आरो क'क्राझार उदालगुरि मंगलदै बे समस्ति मोननैयाव जों देरहागोन नाथाय जिहेतु दायो खुंथायगिरिआव थानाय प्रमद बर' सरकार बिथांमोना बुंगासिनो दि जिहेतु नैबे एमपि इलेक्सननि उनाव बिपिएफ होननाय राजनितिका थानाय नङा बिथांमोनहा भुल बुजिदों आरो निस्सय नोंथांमोनहा रिपर्टार जानानै बिनि बांसिन बिजिरनानै नोंथांमोनहा नायबाय आरो निस्सय नोंथांमोनहा नुबाय जे इउपिपिएलनि स्थिति इउपिपिएलनि अबस्थाया दा मा अबस्था जानानै दङ गामिनि रायजो राजाफ्रा मानो बिथांमोनखौ गाज्रि मोनखो आरो फैगौ इलेक्सनाव रायजो राजाफ्रा मा सिद्धान्त लानानै दं निस्सय नोंथांमोनहा बिनि गुमुर मोनखाबाय दा जों मिन्थिनाय बायदिब्ला इउपिपिएलआ थांनाय इलेक्सनाव जेरैबायदि खोथा होदोंमोन माने कमिटमेन्ट होदोंमोन नैबेखौ बानायगोन नैबेखौ मावगोन बैखौ होगोन दिनै मोनसेबो खामानि मावनो हायाखिसै 3 बोसोर जाबाय जोंनि जायगायाव उन्नयनमूलक खामानि जानायखौ जों नुवाखिसै गोदान कलेज बानायनायनि खोथाखौ बाद हो कलेजनि न' लुनाय स्कुलनि न' लुनाय एलपि स्कुलनि न' लुनायबो जों नुनो मोनाखिसै गोदान लामा बानायनाय गोदान इक'नमिक इनफ्रास्ट्राक्चार बानायनाय ससियेल इनफ्रास्ट्राक्चार बानायनाय कालचारेल इनफ्रास्ट्राक्चार बानायनाय जों बेफोरखौ नुनो मोनाखिसै बिथांमोना 17 बोसोर होननानै बुङो 15 बोसोराव हाग्रामा महिलारिनि दिनाव जि डेभेलपमेन्ट जानानै थादों जि इनफ्रास्ट्राक्चार बानायदों बेनिफ्राय गोदान बानायनाय जों नुनो मोनाखिसै 3 बोसोराव जुदि गासै बड'लेण्ड ओनसोलाव 4 डिस्ट्रिक्टआव जुदि मोनबा लामा बानायोब्लाबो 20ता गोदान लामा फैगौमोन मोनबा दलं बानायोब्लाबो 20ता दलं फैगौमोन मोनबा स्कुल बानायोब्लाबो माने 20ता एलपि स्कुल फैगौमोन मोनबा कलेज लुयोमोनब्लाबो 20ता कलेजनि न' जागौमोन जोंनि मोनसेबो बानायाखिसै दा बेखायनो रायजो राजाफ्रा गाज्रि मोनबाय बिथांमोनजों मुथै रायजो राजाफ्रा समर्थन खालामनाय नंला